खुलुमबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि आरो बे बैसागु फोरबोआ बाथौ धोरोमनि सेथि फोरबो। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि बाथौफुरिनि फ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। बैसागु बा बर' हारिनि गेबें बिगुर गोसो मोदोम आरो राव हारिमुजों नांथाबना थानाय बयनिख्रुइबो देरसिन रंजानाय फोरबो। चैत्र संक्रान्तिनिफ्राय जागायनानै बैसागु दाननि 7 सानसिम बे फोरबोखौ फालिनाय जायो। रंजानायनि बोथोर महरै बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों। मिथिंगानि सोरजिलु बिगोमा आबादजों सोमोन्दो थानाय बर' सुबुंफोरनि जोबोद आंगो बे बैसागु बोथोरा, जाय समाव मिथिंगानि रैरुब महर मुस्रि सोलायनाय, बिफां लाइफांनि बिलाइ गोरलै खिलिनायजों सुबुं माहारिनि गेजेराव गोदान सानदौ सानस्रिया जाखांफैयो। दाउमा दाउसा जिब जुनार बिथांमोननि सानथौ सानस्रियाबो बर' माहारिनि गेजेराव गोदान रादाब लाबोना होफैयो। बेखायनो बर' माहारिनि आबुं महर मुस्रिखौ बेरखांहोनानै जिला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बे बैसागु फोरबो रंजानायखौ बर' माहारिनि खाम सिफुं जथा सेरजा थरखा लानानै रंजानो थाखाय खावलायहरदों। आरो बेखायनो बर' माहारिनि गेजेराव बे गोदान रंजालि बैसागु बोथोरजों धोरोमनि खामानि मावनायजों लोगोसे बर' माहारिनि गेजेराव सुख सान्ति फैनायजों लोगोसे जिला आफादजों जा दिनै बर' माहारिनि गेजेराव आसामजों लोगोसे बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनै जिला आफादनि गेजेरजों दिनै आसामजोंल' नङा, आसामनि बायजोआव थानाय दिनै मेघालय, वेस्ट बेंगल, नेपाल, दिल्ली आरो जि जायगाफोराव दुलाराय बाथौ गौथुमनि दालाय आफादफोर दङ, बे जायगाफोरावबो बे बर'नि दामजुफोरखौ लानानै आबुं महर मुस्रिखौ बेरखांहोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै बे गाहाय मावखुलिनिफ्राय खावलायहरदों। आरो जोबथारनायाव बयनिबो सानथौ सानस्रि बोसोर गोदाननि साननायजों गोजान मिजिंथि लानानै धोरोमारिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय जिल्लानि बिबानगिरि, बियाबनि बिबानगिरि, गामि आफादनि बिबानगिरि बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोसो गोथारै अनसायनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। गोजोन्थों। दहाय आफा